दिनै गोथार पूर्णिमा लोगोसेयै माइनाव फोरबो एबा लोखि फुजा आरो बे फुजानि साफ्रोमनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय सिबिनाय आइ आफा धोरोम सिबियारि बिथांमोननिसिम आं बावहरबाय जासिहरबाय। दिनै बिटिआर सरकारनिफ्राय जि आलारि सोरां जि बिथांखि बे बिथांखिनि दारादि जायफ्रा ट्रेडिशनेल फैथ इन्डिजिनियास ट्रेडिशनेल फैथ माने परम्परा भावे धोरोमजों लोगोसे माखासे फुजा फोरबोफोर खालामबोबाय थादों बा फुजिबोबाय थादों बै मन्दिर थानसालि आरो लोगोसे जयगालयफोराव जाहाथे मोजाङै मोजां फैबाय थानाय दिनाव मोजाङै इसोरखौ फुजिनानै मोनसे गोग्गो समाज नेम नितिनि गेजेरजों इसोरनि आशीर्बादखौ जाहाथे लानो हायो बेखिनि नोजोर बोनानै मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा मोनफ्रोमबो माने बै धोरोमसालिफोराव बा जयगसालि बा थानसालिफोराव 2 लाख करि जि अनसुंथाइ हरदों बेखौ आङो दिनै बे महनपुर ओनसोलनि जि रायजो राजानि जि माइनाव आफाद ट्रेडिशनेल फैथ मोनसे बाथौ बिथांमोना बाथौनि दारादि लोखि फुजा एबा माइनाव फोरबोखौ खुंबोबाय थादों बियो दिनै 58 इयार्स जाबाय आरो बिथांमोनखौ जिहेतु बेवहाय दानि आधुनिक जुगाव बा दानि गोदान मुगाजों जेरैबायदि जोंनि धोरोमसालिफ्रा जेरैबायदि जानांगौ बेबायदि बिथांमोना मावफुंजोबनो हायाखै गोबां बिथिङाव आरो बे ओनसोला बिसेसकै जिहेतु खेथि खालामनानै जाग्रा ओनसोलखाय गावसोरनि श्रम दानजों लोगोसे जि एसे एनै दान बर'नि जि एसे एनै बानायनानै लानो हादों बेखौ आं नुबोदों आरो बे हिसाबै आङो सान्दों जिहेतु सरकाराव जोंखौ बिबान होनाय हिसाबै सरकारनिफ्राय जुदि माबा मोनसे बिनानै होफैनो हायोब्ला बा बे ओनसोलावबो जौगानायनि खामानिफोर मावनो हायोबा धोरोमसालि हिसाबै बे जथेस्थ'खिनि हेल्प जागोन हिसाबै बेखौ आं नोजोर बोनानै आलारि सोरां बे बिथांखिखौ आं बेयाव मोनसे होनाय जादों। जय माय आइ बिमा लोखिनि जय आइ बिमा लोखिनि जय आइ बिमा लोखिनि दिनै UPPL सरकारा आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों उदालगुरि जिल्लानि धोनस्रि बियाबनि रौता जौगाखां खोन्दोनि गासै गं 14 गामिफोराव 2 लाख रांनि चेक राननानै होयो। धोनस्रि समस्तिनि TCLCCनि मासिगिरि रुजुग्रा मोसाहारिया जोङो दिनै बे महनपुर हालामाव 58थि एबा 58 सम जोङो माइनाव फोरबोखौ खुङै खुङै दिनैनि बे सानसिम सफैबाय। देग्लाय बोसोरनि हाबाफारि हिसाबै जोङो सानथाम माइनाव फोरबोखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय दिनै आरो जोंनिनो मानगोनां TClcc चेयारमेन बिथाङा जोंनि मन्दपखौ बेखेवना होबाय थानसालिखौ लोगोसे दिनैनि बे बेलायाव जोङो सानथामनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै आफा बोराइ बाथौनि आरो आइ बिमा माइनावनि दहाय लानानै जोङो मोजाङै मोजां जाहाथे खुंनो हालांनायनि जोङो बोर लानानै दिनै जोङो बिथांनि TClcc चेयारमेन जोंनि धोनस्रि ब्लकनि बिथांनि आरो सोरखारनि दिनैनि बे बिटिआर सरकार बिथांनिफ्राय जोङो मोनसे अनसुंथाइ मोननायलाय बेयाव जोङो महनपुर माइनाव हारिमु आफादनि जानानै जोङो जोबोरैनो गोजोननाय आरो रंजानाय मोनदों। TClcCनि मासिगिरि बिथां रुजुग्रा मोसाहारिनि बेबादि हाबाफारिखौ रायजो राजाफोरा जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव UPPL दोलोखौनो मदद खालामनायनि खोथाखौ रायजो राजाफोरा फोरमायथिदों। এইটোৰ কাৰণে আমি BTCৰ চৰকাৰক বহুত ধন্যবাদ দিলোঁ আৰু লগতে আমাৰ TClcc চেয়াৰমেনক বহুত ধন্যবাদ দিলোঁ। ইমান চৰকাৰ গুচি গ'ল, আগ্ৰামা চৰকাৰে 17 বছৰ শাসন কৰি গুচি গ'ল, আমাৰ এনেকুৱা চেক বোলা বস্তু যোৱা নাছিলে, সেইটোৰ কাৰণে এতিয়া আমাৰ বহুত আনন্দিত। বহুত ধন্যবাদ থাকিল আৰু BTR চৰকাৰক প্ৰমোদ বড়ো ছাৰকো বহুত ধন্যবাদ দিলোঁ যেন আগন্তুক দিনত আহি থকা সময়ত আমি তেওঁ নিশ্চয় সহায় কৰিম। जों बहुत गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना जे जोंनो UPPLनिफ्राय 2 लाख थाखा होफैदों जों बिराद गोजोननाय मोनदों आरो जों बेखौ मोजां खामानियाव बाहायनो नाजागोन आरो जों जेब्लाबो जों UPPLखौनो जों सापर्ट खालामगोन आं दिनै एसे बुंखाबाय आं। आथिखालाव बेरेखा हान्जाफोरा UPPL सरकारखौ जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंबोबाय थानाय समावनो बे बाथ्राया थार नङा होननानै रायजो राजाफोरा फोरमान होनायखौ नुनो मोनदों।
मानोना सिगांनि खुंथायाव थानाय सरकारनि समाव गोबां प्रसेस खालामनायनि गेजेरजोंसो बेफोरबायदि स्किमफोरखौ मोनोमोन। नाथाय दिनै सोमोनांथावै UPPL सरकारनि समाव जेबो प्रसेस खालामालासेनो बे 2 लाख रांनि चेक मोननायखौ सोमोनांथाव होननानै फोरमायथियो आरो सरकारखौ बाख्नायो। बे बेलायावहाय जों गावखौनो गाव गोजोननायखौ फोरमायनो माबायदि फोरमायगोन बेखौ बुंस' हाया। दा बेवहाय ओरैबायदि गोजोननाय मोनदों, मैया दाख्लैसो माने खबरा फैदों। बे हठात माने मा जाखो, मा आसरित, ओरैनोसो रायलायलाबायोमोन जों, दिनै निस्सय जोंनि TLCC चेयारमेना BTR सरकारनिफ्राय बोरैदि लाना फैखो जों बेखौ आसरित मोनदों आरो। दिनै BTR सरकारा मावाखै होनब्लालाय मा जानो, दिनै गपक्के बबेनिफ्राय अखा खोरोमनानै अखा दामब्रा हानाय बायदि जों बेबायदि मोनदों आरो। दिनैनि नैबे अनसुंथाया बिराद गिदिर एचिभमेन्ट जोंनि बे खायजामाथि दखरायावहाय। जोंनि बाथौ बासिनि जेसेबां रायजो राजा दं बिथांमोनाबो दिनै गमामायैनो आरो गिबियावनो आङो TLCC चेयारमेन रुजुगोरा मुसाहारि BTR सरकारनिफ्राय नांनानै जोंनि ओनसोलखौबो इनफ्रास्ट्राकचारखौ मोजाङै बानायना लाथों होननानै बेबो मोजां अनहरनायखौ जोंबो आजावबाय। आं फाथाखाथा गामि समाजनि जानानै बेखौनो बुंनो सानोदि जोंहा मानगोनां जोंनिनो TLCCनि चेयारमेन बिथां सारा दिनै लोखि फुजानि दिनाव जों सानदों समाजा माने लोखि बारायाव दिनै जोंहा मोनसे गांसे 2 लाखनि चेक मोनदों। लोखि बिमायानो जोंनो दिनै होफैनाय बायदि आंनिफ्राय आं गोसोआव साननानै लादों आरोखि। मानो होनोबा दिनै लोखि फुजानि दिन, लोखि फुजानि दिनाव जों 2 लाखनि चेक मोनबाय। जों गामिनि रायजो राजा जैग' होबाय थानाय समाव बे चेकआ होफैनायलाय जों दिनै बहुद गोजोननाय मोनदों गामि समाजनिफ्राय। इयुनाव जाहाथे बेफोरबायदि स्किमनि दारै जोंनि बे जिथु जैगालयफोर बा थानसालिफोर, बाथौ थानसालि, जैगालयफोर थानसालि, बायदिसिना थानसालिफ्राव जाहाथे बेफोरबायदि स्किमा थाबाय थागोन होननानै आं आसा खालामनाय दं।